गोजोन फुंबिलि नोंथांमोनसिम मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावबाय। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होनना। दिनैनि बयनिख्रुइ गिबिसिन खौराङाव दङ। आसाम सोरखारा फोसावनाय फर लेंगुवेज फर्मुलानि सायाव एबसुआ सावरायमेल खुंदों। दुलाराय बर' फरायसा आफादा आसाम सोरखारा फोसावनाय फर लेंगुवेज फर्मुला आरो बर' रावनि आथिखाल थासारि आरो जेंनानि सायाव चिरां जिल्ला एबसुनि गाहाय मावख' काजलगावआव मैया मोनसे गोजौ थाखोनि सावराय जथुम खुंदोंमोन। बे सावराय जथुमाव बर'नि गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरि, मेलेमजिबि, सानसुमै आरो सोलोंथाइगिरि मोनहा बाहागो लाफैना सोरखारा बर' बिजोङाव फर लेंगुवेज फर्मुलाखौ जाबसिननानै होनाय जायोब्ला बर' बिजोङा माबादि थासारियाव सौहैगोन एबा मोगा-मोगि जानांगोन बिनि सायाव गावबा गावनि बेसेन गोसा बिबुंथि एबा सुबुरुनफोरखौ होलायो। बाहागो लानाय साफ्रोमबो दैदेनगिरिफोरनि बिबुंथि बायदियै बर' राव बिजों आरो हारिनि स्वार्थआव आसाम सोरखारा फोसावनाय आरो बर' बिजोङावबो जाबसिनना होनो नागिरनाय फर लेंगुवेज फर्मुलाखौ गनायनो हाया होननानै जयै रोखायै थांखि लायो। मिरु एबसुनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर'नि मासि लानानै दैदेननाय बे हाबाफारियाव गुबुन गुबुन आफादनि आफादगिरिफोरजों लोगोसे गोबां सानसुमै मेलेमजिबि मोनहा बाहागो लानानै मैयानि बे गिदिर सावराय जथुमखौ जाफुंसार खालामो। दुलाराय बर' फरायसा आफादा बयनिबो अपिनियन लानानै जोङो मोनसे रेजलिउसन एडप्ट खालामबाय। बे फर लेंगुवेज फर्मुलाखौ जों कमप्लिटलि रिजेक्ट खालामो, अपोज खालामो आरो जि नेशनेल पलिसि दङ, लेंगुवेज पलिसि दङ, 3 लेंगुवेज फर्मुला राष्ट्र भाषा हिन्दी, इंलिश आरो मादार टां। जोङो बर' हिसाबै जोङो बर' मिडियाम, बर' राव, इंराजि आरो हिन्दी 3 लेंगुवेज फर्मुलाखौनो जोङो जेब्लाबो मानिबोदों। दिनैबो मानिदों, सिगाङावबो मानिदों, उनावबो मानिगोन। नाथाय आसामा गोदानै नोङो फर लेंगुवेज फर्मुला जाबसिनना होयोब्ला जों बेखौ मानिनानै लानो हाया। साउथ इन्डियायाव जों नायदों जे नेशनेल लेंगुवेज पलिसि 3 लेंगुवेज पलिसिखौनो बिथांमोना मानिबावाखै। जेराव तामिलनाडु बायदियाव इंराजि आरो तामिलल' सोलियो, बेयाव हिन्दीया सोलिबावा। दा बेखायनो आसामा माल्टि लेंगुवेज स्टेटबाबो जोङो जिखौ इन्टिग्रिटिनि बाथ्राखौ आसामाव बुंनो नागिरोब्लाबो दिनै इन्टिग्रिटिनि नामाव जोंखौ डिप्राइभ खालामनाय, जोंनि सायाव फर्स जाबसिननानै लेंगुवेज बार्डेन होनायनि जि फर्मुला बेखौ जोङो गनायना लानो हाया। साइन्स एन्ड टेक्न'लजिनि डिजिटेलनि जुगाव, स्किलनि जुगाव जोंनि स्टुडेन्टफ्रा बिगियानाव बा गुबुन गुबुन दिगाव एडभान्स माखासे इडुकेसन जिखिनि गुन गोनां सोलोंथाइ लानांगौ, बे समाव लेंगुवेज बार्डेन होनानै जोंनि स्टुडेन्टफोरखौ जि मोनसे प्रेसार होनो नागिरनाय बेखौ जों गनायना लानो हाया। बे सरकारा दाजेननायनि उनाव जोङो नुदों जे मोनसे दिगा जाहैबाय सुक्तिनि उनाव सुक्तिनि दफाफोरखौ मावफुंनायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावबाय थादों आरो सरकारजों सावरायनांगौ, सरकारखौ प्रेसार होनांगौ, बे दिगखौ जोङो नोजोर बोनानै खामानि मावबाय थादों। गुबुन मोनसे फारसेथिङै जोङो नुदों बे सरकारा जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक बिटिआरनि 6 सिडुल एरियायाव नेपालि ग्रेजियास आरो काल्टिभेटरखौ बोखांनानै गरखा खालामनाय, सदिया नोङो बेल्ट ब्लकआव नोङो आहम, मरान, मटक, सुथियाखौ प्रटेक्टेड क्लास खालामनाय, गरखाफोरखौबो खालामदों आरो मुरखं सेलेकआवबो बेबायदिनो खालामदों। बिनि फैयै फैयै रिसेन्ट दाख्लैनि जि केबिनेट डिसिसन, बेयाव कामरुप मेट्र' आरो कामरुप रुरेलाव सरकार लेभेलसिम जि लेन्डनि प्रप'जेला थाङोमोन, लेन्ड सेलिं, लेन्ड पार्चेसिं आरो पाट्टा होनाय, बेखौ 17.5 निउ लेन्ड पलिसि आसामनि बिनि बे क्लजखौ गैया खालामनानै बोखांनानै डाइरेक्टलि डिसिनो अथराइज होबाय आरो डिसिआनो हानि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक कामरुप मेट्र' आरो रुरेलनि थाखाय बियो हा बायलाय फानलायनि अधिकारखौ होनो हायो बा बे गासैबो खामानिखौ मावनायनि थाखाय बिनो अथरिटि होदों। दा जोंहा डिसिनि सायाव सन्देह दङ, दिनै कामरुप मेट्र' आरो रुरेलाव होदों, गाबोन गुबुन गुबुन बेल्ट एन्ड ब्लकआवबो होगोन, बिनि खुनु बाथ्रा गैया। दा बेखायनो जोङो मैया सिसिटुआ आसामनि गासै ट्राइबेल अर्गानाइजेसन एबसु ट्राइबेल संघजों ज' लोगो नांनानै जोङो प्रेस मिट खालामदों। प्रेस मिटनि सिगां प्राय 3 घन्टा जोङो डिसकासन खालामदों आरो बेयाव जोङो बिनि सायाव स्ट्रंलि अपोज खालामदों आरो थांनाय 8 सेप्तेम्बराव आसामनि चिफ मिनिस्टारा कयनाधरायाव सिसिटुआजों मिटिङाव जिरायदोंमोन। ट्राइबेलनि 11टा इस्युखौ लानानै बेकलग भेकेन्सि, बेल्ट एन्ड ब्लक प्रटेक्शन, फरेस्ट राइट एक्ट इमप्लिमेन्टेसन, हा हुनि बाथ्रा गासैखौबो लानानै
साथाम केबिनेट मन्थ्रिनि केबिनेट कमिटि अन ट्राइबेल इस्युज दानो गोनांमोन सप्ता खनसेनि गेजेराव नाथाय दिनै 2 मास जाबाय बिथाङा बेखौ मावफुङाखै। तामुलपुरनि कलबारियाव सोरखारि माइरं होग्रा एजेन्टनि हेंथायै खुद्रिखांदों गामिनि रायजोफोरा। बाक्सा जिल्लानि तामुलपुर कलबारियाव सोरखारि माइरं होग्रा एजेन्टनि हेंथायै साखाथि गामिनि रायजोफोरा खुद्रिखांदों। लकडाउन सोलिनाय समावबो सोरखारनि सौफैनाय माइरंखौ होयै आरो नखरसेयाव साब्रै साबानि बारा मानसि दंबाबो सानै एबा सासेल' माइरं होनायनि अजद दैखांनायनि अनगायै माइरं एजेन्टखौ सोलायनो नांगौ होनना दाबि खालामदों ओनसोलनि रायजोफोरा। बेफोर जेंनाफोरखौ बिफाननि मावख'गिरिफोरनो फोरमायसेयावबो जेबो राहा लायैखौ अजद दैखांदों। बेफोरबायदि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ खावलायदों ओनसोलनि रायजोफोरा। करिमगन्ज जिल्लायाव अट' आरो ट्राकनि गेजेराव सौग्रावनाय जाथायाव 7 सुबुंफोरनि जिउ खहा आरो सासे जोखोम। आसाम रायजोनि गेजेराव सानफ्रोमबो गारि मटरनि सौग्रावनायजों सुबुंफोरनि जिउ खहा जानाय जाथाया बांसिननो लानाय समावनो मैया गंसे अट' आरो ट्राकनि गेजेराव गिथावै सौग्रावलायनाय जाथायाव 7 सुबुंफोरनि जिउ खहा जायो। जाथायनि बागै मोनथिनो मोननाय बायदिब्ला मैया फुंनि 8 रिंगासो समाव करिमगन्ज आरो त्रिपुरा माहारियारि राजा लामायाव गंसे अट' आरो ट्राकनि गेजेराव हरखाब सौग्रावलायनाय जाथाया नुजाथियो आरो बै सौग्रावनाय जाथायाव खमैबो 7 सुबुंफोरा जायगायावनो जिउ गोमायो आरो गुबुन सासेया गोब्राब जोखोम जायो होननानै मोनथिनो मोन्दों। पुलिसनि सुलुङा फोरमायनाय बायदिब्ला मैया फुंनि समाव करिमगन्ज जिल्लानि बाइतालखाल मुंनि जायगायाव गंनै गारिनि गेजेराव हरखाब मोगा-मोगि सौग्रावनाय जाथाया नुजाथिदों आरो बे जाथायाव अट'आव गाखोनाय बांसिन सुबुंफोरानो जिउ गोमायो। फारसेथिं बे जाथायखौ खालामनानै ट्राकनि सालायगिरिया गुबुन जायगायाव खारलाङो होनना पुलिसा फोरमायदों। बर' रावा आसामनि लोगो मावख'आरि राव महरै गनायथि मोननायनि उनावबो खुंफुंजानो गोनां आसाम पुलिसनि रिटेन आनजादखौ बिटिआरनि गंब्रै जिल्ला क'क्राझार, बाक्सा, चिरां आरो उदालगुरि जिल्लानि बिजाथिफोराल' गावनि बिमा रावजों लिरनो हायो होनना सोरखारा नटिस फोसावदोंमोन। बे नटिस फोसावनायखौ लाना गोबां बर' फिसाफोरा गोजोननाय फोरमायाखै। आसामाव सोरखारा बर' रावखौ बिमा बाथुल नोजोरजोंसो नायो नामा? बे गेदेर सोंलुआ बर'नि माहारियारि आफादगिरिफोरनि दैदेनगिरिफोरनि गोसोआव सिखांदों। दिनैनि गोथार फुंबिलिनि खौरां फोसावनाया एसेनोसै। गोजोन्थों।